थांनाय सालाव कमलपुर बखास्तेनि नाकाशीपारा आमचैनि खरकसा बुखु कल्पना देबबर्मानि न'गो थाङै चुबाचु खलायगा तिप्रासा सेंक्राक मथा बुखु कल्पना देबबर्मा गदंमा जरारोमै sak hamya अंगै tongmani yago rangkari ingma bai kahamke sak naijagui manya अंगै tongkha बुखु bini okkok tumano khanawi tiprasa senkrak mothani adong song bini nogo थाङै bono naikha tei rangruibo bukhungno chubachu khalaikha DD report Chumui TV Aktor ko funuga ko basero ago trabajo kam khe ai ni bitiro saro sa kai hamya no yama tuboya knoi bitiro sarika yo ka plastic cobras ke chena ke sara hamya teknik najigi mana chunglang pusa kure acha agi ni simi pulya tamang mani mana agi wo kai yakung lo phuriwo o ya lo phuriwo ge hambo abai tesa komo abai tu ang mana chungdi lugino lomma yata ge no chungtam khaina ni kuri brokja ge o je puja no kaisa na halo ekone nairi prukai sawo mo bohoni lu bemar ne sawo ke bono doctor rogo ko hospital talanya ko tarang maya chunglang pusa kuri noi কয় মাস খাসাবিনি রোগী amai 4 mas 5 mas tong স্যার busa tongoi masa tu masa bini logi songke bini logi songkai Kam mana khaina kam tong khaina thangu kuri brok jaba ago trabajo kam khe rabar dawo सरकारनि orni thango লাইসুই দেখলাই लासिया kai एक बार फाइकिया फाइया कोनै थांखाता के बनो अर कलांगो कोनै न थांखा बुसाइलो bosu thangmani इको साखंगो थांग thang थामा बिसि बारु या बुसाइन मुंतम गुप्तम देबरमा नंनिया पारान बुमुखे nakas नाकासीपारा नाकासीपारा नंनि हॉस्पिटल गाना रगो वाइ बसु तुनुका जोंताम जया कोवाइसे पुनो लांपुसे पुरै रामपुइसा करिनि क्लांमाया नंग बनो नगन अबहाकि क्लाइटनिका कलाइ गै ताबुक नो ताम मुसुं जोंखाय माने ताखौ लंना जों जुबामु नायुता coba mau ayo saya jumpa puisa kuri anu tato saya sih जों गलक जाबला ताखौ न जों sa 좀 거래 번호 좀 줘봐줘 서는 좀 नरक 저도 सरकारनि हयते कोनो सुबा सरक दा सानका मादा मानका कोनो मानखा एकबार जोंनाय मजो सरकारनि माने अनेता फाया कोने नाय एबे मुरबिता आकाय ओइ जे तिनी ननि लुगिनो जों बति खाइदिंका ब्र पुसा करिबाय ब्र बति खाइना गसिया सावत मैया आकाय तिनी संकारी पति फैगा संकार पति रखो आं बावना हामबाय दु आपते खाने ब्र जातिनि बगय जायनि बगय तब उन्नति खाय उंथो जा जातिनो तब ते सुबाथ वो तिनी खो हामजा का बक तिनी रो फायमाबाय आं नागासी बारानि होइते आं न साव खो हामका आपनो आसा नंगौ आपनो हामबाय दिगा जाजना न्यूज तिसानाय रना जों बेलागेना हामबाय मारेव जों कल्पना देबबर्माना बिनि रुगि इमानि खबरना खोनाबो जों सेंग्रा मथा दिनै नाकासीपारा दलाइ डिस्ट्रिक्टआव जों सफाय जायखा जों नरक लुकमान खाना जों कल्पना देबबर्मा खायसे बिपिएल फेमिलि ताइ आपाराव जों फाइनु पेमेन्ट फरेस फाइमेन्ट सासे बिनि नुकुङाव रां फैसानि गैयै इमानि बागैखौ हस्पिटालाव फाइनिया जों बिनि बन नुकुंनि बिनि नुकुंनि अटो रिजार्भ खालायै जों बिनि कलाइ हस्पिटाल जेराव तुबि फैखा ताइ डाक्टारनि ट्रिटमेन्टनि बागै जों डाक्टार बाय मालाय कक्साका ताइ बिनि जे रुकुंमानि आपनो डक्टर नायै बन दाबो एडमिशन खालायखा ओमफ्राय दाबो खायसे खबर जों बजे रुगि हामियासाक जों नायनाय ताइ बिनि जे रुगि एक्सपेन्डिचार उमानि बा गभर्नमेन्टनि हयते जे मान्थुन मायाथुन बा बिनि जे रुगि जों बन तुइ फैमानि जे हामियासाक बयनिबो जों बन नायनायनि मत जों जायटक नाय ताइ खायसे जों नं निउसनि बिसिंथि जों खायसे रिक्वेस्ट खायनाय मत जोंनि दखानि गोबांमा एनजिअ खायनाय विभिन्न राजनैतिक संगठन सोसाइटि नरक चिनी कल्पना देबबर्मानो जों सुबमा हायनो ताइ गोबांमा चिनी गामि ओनसोलाव दङ बरनबो सुबादि ताइ बनबो किसे सुबाखाय बेलायकेना हामनाय काम होनबा चिनी दफा बेलायके कलुजा अदफा कलुजाम जों संसानानै तिसानानि चिनी दायित्व आबन बगे ननि खानि कयो अ कल्पना सुबनो नरम सुबा जों ननि खानि कयनाय सेंग्रा मथानि प्लिज बरनो किसे सुबा जाबाय हामबाय